ओरैबायदि अखा हादों बा फैफिनलायबाय लोगोफोर चेनेलाव फिन खेबसे तो नायलांदो आङो एसे माने दा साननैसोआ डिउटियावसो दंफैयो आरोना तो एसे हाजिरा मावफैगासिनो माने आंनि उनथिंजाय गोजौ गोजौ एसे बिल्डिं नुदों जानांगौ निस्सय ना तो बे बिल्डिंआवनो आङो एसे हाजिरा मावगासिनो आरो माथो खालामनानै थाबावनो उफाय गैला तो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो लाबाय बेखौनो आङो भिडिअखौ गोलाव खालामा जास्ट नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरोना तो बियो मेडिकेल कलेज जानो थांगासिनो दङ तो बेवहायनो एसे माने खामानि मावगासिनो आरो तो नोंथांमोननोबो आङो एसे शेयार खालामनो लाबाय माथो खालामनानै थाबावनो आरोना नङाबा तो एसे नायलांदो आङो दिन्थिलांनि गोजौ गोजौ न' ना तो बिराद मोजां नुयो बेबायदि मोनाबिलि समावहाय नायदो नै ओरैबायदि जागासिनो खामानिफोरा माने लागातार सोलिगासिनो आरो नै एकदम गोजौ गोजौ न'फ्रा तो अलरेडि माने कमप्लिट जानाय बायदियानो जाबाय मथा मथि खामानिफोरा फ्राय आधा आधि आरोना तो सोलिगासिनो दाबो गोबां खामानि दंबावो माखासे मानि तो नोंथांमोननो आङो दिनैहाय बेखौनो एसे एक्सप्लर खालामबाय आरोना तो आंबो बेयावनो एसे हाजिरा मावगासिनो दा साननैसोआ बेस्थ'थार जा मोजां नुखायो नै बिल्डिंफोरखौ डिउटियावसो दंफैयो आङो एसे डिउटि मावनो लाबाय माथो खालामबावनो आरोना तो उफाय गैया मावाबाबो जाया मावाबाथ' आरो गुन्दैयानो गैखाया तो मावनानैनो जानांसिगोन आरो माथो खालामबावनो ना एसे दिन्थिलांगोन नोंथांमोननो दिनैनि ब्लगावहाय तो नायलांबाय थायोब्लानो जाबाय आंजों लोगोसे तो बिदिनो आङो दंफैयो आरो डिउटियावहाय लकेशना नैबेनो बिराद बरिया नुयोना नै मोजां बिराद समायना नुखायो आरो जा बरियाखा नै बिल्डिंफोरा फ्राय जाजोब्बाय आरो जेथिंबो ना तो गुवारथार ओरैहायबो आरो ओरैहायबो न' दङ नै जा समायना नुखायो फ्राय माने जानाय बायदियानो जाजोब्बाय आरो नै तो बियो कुसुबारियाव दै तामुलपुर कुसुबारि नायदो नै मेडिकेल कलेज जागासिनो दङ आरोना बिराद बरिया समायना नुयो जा बरियाखाना फाइनालि लोगोफोर न' मोनफैफिनलायबाय आरोना तो एसे नोंथांमोननो दिन्थिबाय गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन दा साननैसोआ एसे एकदम बिजि उफाय गैया बेसेबां भिडिअ बानायनो ना तो भिडिअ बानायनानैल' जानाय नङा जानोबो नांगोन थांनानैबो थानांगोन ना जानो नांगौबाथ' आरो खामानि मावखानांगोन नङा होमबा तो माथो खालामबावनो आरो बेसेखिनियानोमोन ब्लगा मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय गोजोन्थों बाय बाय।